जों इउपिपिएलआ थांनाय बिसायख'थिनि समावनो रायजो राजाफोरनि सायाव बुंदोंमोन जे जों मोनसे सोलायनाय लाबोगोन बिटिआर सरकार जुदि रायजो राजाफ्रा जोंखौ अनो आरो जोंनि खावलायनाय मथे रायजोफ्रा जोंखौ अनबाय आरो बिटिआर ओनसोलनि जौगानाय थाखाय खामानि मावनो दायित्व होबाय आरो बे दायित्वखौ जों थिमथे पालन खालामनानै दुलाराय बिटिआर ओनसोलावनो जौगानाय हाबाफारिखौ जों इतिमধ্যे जेसेबां हायो स्पिडआव मावदों जा लामा जों लामा सामा बानायदों दै लोंनायनि बेबस्थाखिनिखौ होदों सोलोंथाइनि बेलायाव जों मोनसे सोलायनाय लाबोदों परिबर्तन लाबोदों आरो बिनि अनगायैबो जों दुलाराय ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोदों आरो दिनै बे गोजोन थासारि सफैनायखायनो अन्तत' जोंनि ओनसोलाव जों जौगाथायनि खामानिखौ जेबो हेंथा मोनासे खामानि मावनो हानाय जादों दिनै गोजोननाय मोनदों जे उदालगुरि जिल्लानि भेरगाव बे गामियावहाय जोंहा फार्स्ट सरकार दाखांनायनि उनावनो माबानिफ्राय उदालगुरि तामुलपुर रडनिफ्राय गामि गेजेराव हाबनाय लामाखौ गुडविल मिसननि गेजेरजों जा मानगोनां एमसिएलए बिथाङा बानायखांबाय आरो बिनि मास मोनथामसोनि उनावनो आरो बे गामि गेजेरावनो गामि गेजेरनिफ्राय सोनाबहा बे कुलसि दैसाहालागै बिथांमोना जिखिनि रंगमञ्च बानायनो दोनदों बिबाह भबन बानायनो दोनदों बेहालागै हान्था मेलानि सुबिदानि थाखाय प्राय 1 किल'मिटारसो लामा जों सिसि ब्लक हिसाबै होबाय 15 फाइनेन्सनि आन्दाराव बेखिनि दिनै कमप्लिट जानायखाय बेखेवबाय बे गामियाव आरो मोननैसो मेजर प्रब्लेम दंबावो मोनसेया जाबाय कुलसि दैनि जिथु खुरखानाय बेखौ होबथानाय बेयो प्राय आधा किल'मिटारसो गोजान गामिनि फिल्ड आरो रंगमञ्चखौ खुरखानायनि मोनसे गिथावना जाथाय जागासिनो बेखौ जों होबथानो थाखाय मारैहाय जों हाबाफारि लानो मावगोन बेखौ आरो बे गामिनिनो सानजा पार्टआव मोनसे कालभार्ट बानायनो गोनां दं जों बेखिनिखौ जेसेबां हायो नेक्स्ट पर्यायनि समाव जों मावनो नाजागोन मावनो मोनसे डिसिसन लादों बिनिल' नङा जों बिटिआर ओनसोलाव बेबायदिनो गुबुन गुबुन समस्थिफ्राबो गुबुन गुबुन बियाबफ्रावबो जों जेसेबां हायो जोंनि जौगानायनि लामाखौ जौगानायनि खामानिखौ मावदों बेखि लामा सामा जोंनो मेजर नांगौ हिसाबै लामा आरो दै लोंनाय बेबस्था बे मोननै खामानिखौ जों गुरुत्त होनानै खामानि मावगासिनो दं बेखौ जोंनि भुटान बर्डार एलेकायाव गोबां दै लोंनायनि असुबिदा दं मोननो हायाखै बेखौ भैरबकुन्द समस्तिनि प्राय सा बाहाग अरुणाचल आरो भुटान बर्डार बेनिफ्राय जोंहा माबानि कालिंदरनि बे ससे ओनसोल बेनिफ्राय जोंहा माबानि मा बुंगोन ननाय सेरफां समस्तिनि सा बाहागो बे गुथै ओनसोलाव लोंनाय दैनि समस्या दं बेखिनि जों जेसेबां बोस्रांनो नाजागोन आरो लोगोसे लामानिबो समस्या दं बेखौ फुथियाचां ओनसोलाव सा साइडआव फरेस्ट एलेका गामिफोराव लामा सामा गैया बेखौ जों मावफुंनो नाजागासिनो दं आरो जोंनि आखायाव जिहेतु दा बोसोरनै सम दंबावो बेखिनि जों जेसेबां हायो स्पिडआव खामानि मावनानै जोंनि ओनसोलनि जेंनाखौ बोस्रांजोबनो नाजागोन मिशन बैसुमतिनि गेजेरजों जों बेखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोमबो मा बुंगोन लेजिटिमेट इन्डियान नागरिकफोरनो आरो जायफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव हा मोननायनि मोन्थाय दं बिथांमोननो अन्तत' बिगासेबाबो हा होनायनि बेब'स्थाखौ लादों आरो मिशन बैसुमतिया बे हाबाफारिखौनो मावफुंनो नाजादों आरो दिनैनिफ्राय बे हा होनाय हाबाफारिया जागायजेनबाय इतिमধ্যे सिगाङावबो जों स्टार्ट खालामबायमोन दिनै आरो बेखौ थांनाय बाराव जों दा प्राय 4,000सो मानसिनो होनाय जादों 4,000सो मानसिनो हा होनाय जादों आरो दिनैनिफ्राय जि जागायबाय बे बैसुमतिनि हाबाफारिया बेनि गेजेरजों जों अन्तत' जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मिनिमाम 10-15 हाजारसो मानसिफोरनो हा होनायनि बेब'स्थाखौ जों लादों जों आसा खालामदों बिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय जायफोर नन ट्राइबेल नाथाय हा मोननायनि मोन्थाय दं बिथांमोननोबो मिनिमाम 1 बिगासोबाबो जों हा होनायनि राहाखौ लादों मानोना जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय जायफोर नन ट्राइबेल मानसि बिथांमोना अरायसम हानि बाथ्राखौ लानानै टेनसनाव थाबाय थायो हा मोनगोन ना मोना हा मोनगोन ना मोना हा गारना जोंनि न' बां बारि बिथा ग्रोम ग्रोम जानायफोरखौ गारना खारनांगोन ना बेबायदि मोनसे गिनाय दं आरो बेनिखायनो जों बे मिशन बैसुमतिनि गेजेरजों बिथांमोनखौ एसुरेन्स होनो नागिरो जे नोंथांमोना जिहेतु बिटिआरनि लेजिटिमेट नागरिकखाय बेनिखायनो नोंथांमोना गिनांगौ गैया नोंथांमोना हा होनाय जागोन आरो इतिमধ্যे बेखौ जों स्टार्ट खालामबाय आरो फैगौ समफ्राव जों साफ्रोमबो नन ट्राइबेल मानसिफोरनो जायफ्रा लिगेलि बिटिआर ओनसोलाव हा मोननायनि मोन्थाय दं बिथांमोननो जों हा होगोन आंनि कालिंदर बिहाबाव आरो
जोंहा मेरबां सुबा VCDCआव मोनसे बाख्नायनो गोनां हाबा होनना बुंनांगोन दिनै गोबां सम दिनै जोंनि बे लामाया जायाखैमोन खिन्थु जोंनि सरकारा फैनायनि उनाव दिनै जोङो गुडउइल मिसनावबो दा आङो बे लामा माने बे गामियाव गोलाव लामा बानायना होबाय जोंनि डिपुटि चिफ मानगोनां डिपुटि 15 फाइनान्सआवबो दिनै आधा किल'मिटार लामा जों बानायना होबाय दिनै बेनिखायनो दिनै जोंनि सरकारा माने जोंनि खोन्थाहोदो जों सोलायनाय दिनै जोंनि सरकारनि थांखियानो जाहैबाय खामानि मावनाय आरो गोरिब गुन्द्राखौ जोङो मोनसे मदद खालायनाय दिनै बेनिखायनो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआरआव सरकारा सोलिगासिनो दङ आरो जोङो बेनिखायनो गोबां स्किम दिनै लन्च खालायदो जाहाथे गोरिब गुन्द्रायाबो मोनसे सोलिनो हायो जोंनि फैबाय थानाय जेरै जोंहा गोबां जोंनि नेक्स्ट जेनेरेसन गोबां फरायसा बिथांमोना दोङो बिथांमोनखौबो मदद होनो थाखाय जोङो गियान सोरां होननानै आरो बेबायदिनो गोबां आइजोफोरा दिनै फिसा फिसा दखान होयो माने बेबायदिनो अनसाय बिथांखि बेबायदि जोङो गोबां माने आरो बेबायदिनो जोङो आरो माइनावस्रि बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 75,000 होगोन होनना बुंदोंमोन दिनै बेफोरखौबो जों अलरेडि आराम्भ खालायबाय आरो जोंनि सरकारनि दिनाव बुंनांगोन दिनै बिटिआर जोंनि एकर्ड जानायनि उनाव जोंनि लामानि अबस्थाया इमान गाज्रिमोन खिन्थु जोंनिया खम समयनि गेजेरावनो जों दिनै गोबां लामा होनो हादो आरो दिनै बेबायदिनो दालां फुलुं नङा होमबा आरो दिनै आङो जोंहा मानगोनां जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांखौ आरो लोगोसे बिथाङा दिनै जोंनि उदालगुरि समस्तिनि एमएलएबो दिनै बिथाङाबो दिनै आंनि समस्तियाव बै लामाखौ होनायनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावदो आरो दिनैनि बे रबिबार गोथार सानाव फैनानै बेखेवना होनायनि थाखाय आङो बयखौबो साबायखर बावबाय आरो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा उदालगुरि ब्लकनि बिडिअ जोंहा भेरगाव ब्लकनि बिडिअ आरो जोंहा गोबां जोंनि हान्जानि जोंहा चेयारमेन भाइस चेयारमेन आरो जोंनि TLCC चेयारमेन आरो दिनै जोंहा बे गामिनि गोबां मेलेमजिबि मुवा बाहागो लादो आरो दिनै बुंनांगोन दिनै UPPL हान्जाखौ हले दिनै बयबो बरायदो आरो UPPL हान्जाया दिनै जोङो बिनो जोङो बिटिआर गोरोबथाखौबो दिनै महर होनो थाखाय गोख्रोङै खामानि मावबाय हादो आरो जों जाहा बिजायख'थि फैबाय हादो दिनै बयबो जोंनि हान्जाखौ मोजां मोननानै बयबो जइन जाफायदो बेनिखायनो जोंहा मानगोनां डिपुटि चिफआ बुंखाबाय जोंहा मोननै समस्तियाव जोङो दिनै नोजोर होदो क'क्राझार आरो मोनसेया जाहैबाय उदालगुरि दरं बेयावबो जोंनि एलायन्स पार्टनारनिफ्रायनो बिजाथि होनानै दिनै मोननै समस्तिखौबो